जाफुनाय जितु मा बुङो सोब माने दुखुनांथाव जाथाय जालांबाय साननैसो सिगाङाव जोंनिनो सासे फंबाय फुंखा बसुमतारी बिथाङा हरखाबै जिउ एंगारनांबाय आरो सासे जोंनि बिनानावा रान्दि जाबाय आरो सासे जोंनि 5 बोसोरनि गथ'आ दिनै मावरिया जानांबाय दुखुनांथाव दा जाथाया जाबाय दा बिनि जे थालांनाय जोंनि सासे गथ'सा आरो बिमा रान्दि बे सानैनि भबिसतखौ जाहाथे जोंनि सरकारा जाहाथे माबा मोनसे न्याय होनानै जाहाथे थांना थानायनि बेबस्थाखौ खालामो आं बेखौ खावलायगोन लोगोसे जोङो साफ्रोमबो मिथिंगाजों सोमोन्दो थानाय बर' माहारिया जों मिथिंगाखौबो फोथांनो रोंनांगोन बेखौबो जों सिन्था खालामनांसिगोन जों हाग्रा बंग्राखौबो लाखिनांगोन गतिके दिनै नेसनेल पार्क बानायदों बे नेसनेल पार्कखौबो फोथांनानै लाखिनाया जोंनिनो दायित्व आरो बिनि गेजेरजों जों इक'लजिकेल बेलेन्सखौ थिग खालामनांगोन जोङो मानसि थांनानै थानोबा जिब जुनार थांनानै थानोबा दिनै अक्सिजेन नांगौ आरो मानसिनि जिब जुनारनि हगारनाय कार्बन डाइ अक्साइड गेसखौ सोबनो थाखाय बिफां लाइफांबो नांगौ दा बे मोननै जिनिसा बेलेन्सआव थायाबा जोंनाव दुंखावनाय जागोन दैबाना बारा जागोन दा बेखौ बे फारसेबो जोङो दिनै नायनांगौ गोबां बिथिंफोर दंसै आरोखि दा ओंखायनो खावलायनो लुबैदों जोंनि रायजो राजा बिथांमोनखौबो जेहाय माने रेस्ट्रिक्टेड एरिया आरो मिथिंगाखौ फोथांनानै लाखिनाय बिफां लाइफां बा हाग्रा ओनसोलखौ फोथांनानै लाखिनाय बेयावबो जोङो बयबो हानायखिनिखौ भान्दारि होलायनांगौ आरो इयुनाव जाहाथे बिदि दाजाथोंसै आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्राबो जाहाथे बेबादि बेबादि हरखाब बेफोरबायदि डिसिसन लायाजासे मोनसे नर्मेल बेबस्था हयथ' बेखौथ' माने हमनोबो हायोमोन बा आथिङावबो गुलि गावनो हानायनि बेथ' परिबेस दंमोन डाइरेक्ट खर'आव गावाबालानो दा बे मोनसे इनजास्टिस जादों जेखि जाया मानो मिजिंथिदों इयुनाव जाहाथे बिदि जाया जोङो बर' सुबुं हिसाबै जोङो जखायसेल'खा आरो दा बेवहाय जुदि साफा साफा बिदि गोमोरलांबाय थायोबा जायफोर संसार जानांगौ जायफोर गथ' गथाय खांलांनांगौ बे मानसिफ्रा साफा साफा लाइमोनफ्रा गोमालाङोबा जों सुबुं सानखोआ गोमालांबाय थालांगोन जों खम जालांगोन दा बिनिखायनो बे जोंनि जाथिनि थाखाय मोनसे गिख्रंथाव मोनसे परिबेस जानानै फैदों दा लक'पियेल जानो थांगासिनो दं दा जों बेहाय सुबुं सानखोआ बेसेबां खमायगोन हयथ' मास मोनसेनि गेजेराव जों मिथिगोन दा बे गासिबो बिथिंखौ नायनानै जों रायजो राजाफ्रा साग्रिद जानांसिगोन जाहाथे जों बेवहाय थांनानै थानो हायो मिथिंगाखौबो फोथांना लाखिनो हायो बेराफारसे जोङो मोजां आबाद मावनानै जोंनि गथ' गथायखौबो मोजां फोरोंलांनो हायो बे गासिबो बिथिंखौ दिनै जोङो माने साननानै नायनांगौनि सम फैदों जेखिजाया जोबथारनायाव आं खावलायगोन बेखौनो जोंनि सरकारा जाहाथे बिथांनि सायाव बिथांनि दा अनजालि बिसि दा रान्दि जानानै दङ बिथांनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामगोन उन्दै गथ'सानि फरायनायनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामगोन बिथांमोननि न'खरनि थाखाय जाहाथे माबा मोनसे एक्सग्रेसिया होनायनि बेबस्था खालामगोन आं बेखौ खावलायहरगोन आरो इयुनाव जाहाथे बेबादि रावनिबो मेगनाव जाहाथे मोदै गवा रावबो जाहाथे अबथिरा जिउ बावनाङा बिनि थाखाय आं साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन आरो डिपार्टमेन्टखौ खावलायगोन जाहाथे जोङो मोनसे नर्मेल सिटुवेसनजों लांनानै जोंनि मिथिंगाखौबो रैखा खालामनो हायो आरो जोंनि माने जाथिखौ फोथांनो हाखायो आरो लोगोसे जोंनि सोलोंथाइ बिथिं रांखान्थि बिथिं समाज बिथिं थुनलाइ बिथिं जाहाथे बेखौबो जों लांफानो हायो बेखौ आं खावलायगोन बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै जे राजखान्थिनि जिथु गाब गाहोनो नागिरदों जेराव बुंसोलायदों जे बिटिसि सरकारनि समाव बेबायदि गले गले जाथाया मानो जाबाय थायो होननानै अपोजिसननिफ्राय जे अजद खालामो दा बे राजखान्थियाथ' बेखौनो खालामखागोन अपोजिसना पजिसनखौ बेबादि समाल'सना खालामनाय बे जाबाय डेम'क्रेसिनि मोनसे केरेक्टार बेनिफ्राय रावबो जानगाराव थानो हाया जेखि जाया मानो बेवहाय माने जास्टिस इनजास्टिस जादों दा बेखौ सोरबा सासे आं बादि बा सोरबा पलिटिकेल पार्टिया बुंनायनि अधिकार गैया जोंहा CBI दं NIA दं CIT गानानै तदन्त खालामगोन इनजास्टिसा सोर खालामदों दा बेखौ तदन्त संस्थाफ्रा गावसोर खालामगोन बेवहाय सोरबा राजखान्थि गाबोनायनि खुनु बाथ्रा गैया जायखिजाया जाथाया अननाय जादों बेखौ जों बुंनो हायो दा दसिया सोरबा पलिटिकेल पार्टिया जे बेखौ थांनानै जे बेखौ मार्डार खालामदों मादों बिदिनि खुनु बाथ्रा गैया आरो BPFनि सरकार समाव बेबादि गाज्रि जाथाय जाफेराखै दा फार्स्ट टाइम जादों बा मिस्टेकेलि जाबाय दा बिनि थाखाय बेखौ जोंहा सरकारि भाबै आयेन भाबै जुडिसियेल जोंहा सिस्टेम दं बिथांमोना बिसार खालामगोन दा बे हिसाबै आं खावलायगोन जाहाथे बेफोरखौ माने राजखान्थियारि गाब फुननो नाङा दा जों सिन्था खालामलायनांगौ जोंनि सासे बिनानावा रान्दि जादों दा जोंनि सासे उन्दै गथ'सा दिनै मावरिया जाबाय बिथांमोननि जिउआ जाहाथे इयुनाव गोजों जालाङो बिनि थाखाय जों जास्टिस नागिरनो जों गासिबो राजनितिक दलफ्रा जेसेबां जातीय संगठनफोर दं थुनलाइयारि आफाद हारिमु आफाद आबोब
जेसेबांखि दं जों ज' जानानै बिथांमोननो जास्टिस होनो थाखाय जों दा नाजालायनांगौ।